खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आंनि मुङा मुस्रि सनजित बसुमतारी, गामिनि उदालगुरि, बैसोनि 18, जिल्ला उदालगुरि। बे समाव आंबो बाथौ बिबुंसारनि बानजायनायाव जा मोनसे बाथौ आरज बादायनाय अनलाइन हाबाफारि होदों, बेयाव आंबो गोसो गुदुङै बाहागो लानो आवगायबाय। आंनि आरजनि गिबि सिरि नै आइ अनसुलि माइनाव। नै आइ अनसुलि माइनाव, बोराइ बाथौनि फिसाजो, मादि मैया मैया नोंनि सोरजिथाया, सानस'हाया नोंनि महरा, सानस'हाया नोंनि महरा। नै आइ अनसुलि माइनाव, बोराइ बाथौनि फिसाजो, मादि मैया मैया नोंनि सोरजिथाया, सानस'हाया नोंनि महरा, सानस'हाया नोंनि महरा। हासिबजों सिफ्लांबाय आइथिं जोथोथ्लांबाय, आलाय सिलाय खालामबाय जों सिरिनैनो। हासिबजों सिफ्लांबाय आइथिं जोथोथ्लांबाय, आलाय सिलाय खालामबाय जों सिरिनैनो। गोहो हरदो बिमा अननानै जोंखौ, सा सानजा इसिङाव
San Sohaya Nemo